खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। मैया 9 सेप्तेम्बरनिफ्राय साननैनि हाबाफारिजों हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीनि भारत मण्डपआव G20नि 19थि जथुम्माया जागायो। बे जथुम्मायाव गिदिर हादरनि दैदेनगिरिफोर फैनायजों लोगोसे गिदिर गिदिर कम्पानिफोरनि CEO आरो रैखाथि बिफानजों सोमोन्दो थानाय आलासिफोर फैदों। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गावनो भारत मण्डपआव आलासिफोरखौ दरखं मोखाङाव थानानै बरायो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे G20नि जथुम्मायाव बाहागो लाफैदों जथाय हायुं आमेरिकानि हादोरगिरि ज' बाइडेन, ब्रिटेननि गाहाय मन्त्रि ऋषि सुनाक, फ्रान्सनि हादरगिरि इमानुएल मेक्रन, IMFनि आफादगिरि, UNOनि आफादगिरि आरो बेबायदिनो गोबां माखासे दैदेनगिरि बिथांमोन। बे 19थि G20नि मट'आनो जादों मोनसे बुहुम, मोनसे नखर आरो मोनसे इयुन आरो बे 9 आरो 10 सेप्तेम्बर साननैआव दिल्लीआव माखासे गोरा नेमखान्थि बाहायनायखौ नुनो मोन्दों। मोनसे जोबोर गिथावना आरो दुखुनांथावना जाथाय मरक्क' हादोराव गिथावना बांग्रि फैदों। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे बांग्रिनि गोसारथिया 6.8 मेगनिटिउडनिमोन। बे गोसा बांग्रि मावनायनि जाहोनाव मरक्क' हादोरनि गिदिर गिदिर बिल्डिंफोरा बायफ्लेनानै गोग्लैदों आरो बिल्डिंआव थानाय सुबुंफोरा नारसिनजानानै दासिम सा 1,000 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननो हादों आरो गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बिल्डिं बायफ्लेनायफोरनि सिङाव फबसिनजानानै थैबाय एबा जखम जानानै दं होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दासिम साबेसे थैदों आरो साबेसे जोखोम जादों बेनि रोखा फारिलाइ मोननो हानाय जाथ'वाखै। दा साननैसो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय गोबां गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि हेंथायै होस्रि खावनाय हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनद' फरायसालिमाफोराव होस्रि खावनाय हाबाफारि लाबावदों। फारियै डिमाकुसि फरायसालिमा, टंला फरायसालिमा, माजबाद फरायसालिमा, उदालगुरि फरायसालिमा आरो अरांनि कलागुरु बिष्णुराभा डिग्री फरायसालिमायावबो एबसुजों लोगोसे गोबां फरायसाफोरा लाइस्राम लादुसिंनि जाख्ल'नाय दायथासेयावबो गावनि गोसो बादियै खामानि मावनाय आरो भाइस चेन्सेलर मासिनिफ्राय बोखारनो थाखाय दाबि खालामबावदों। आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादा खौरां बिजोङाव बुंबावदों दि नांगौ समाव आनजादनि रिजाल्ट होनो हाया, थि समाव आनजादखौ खुङै, नांगौ बायदि फरा बिजाब दिहुननानै होयै बेफोरबायदि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनो खावलायनायजों लोगोसे प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौ बे साननैसोनि गेजेरावनो बोखारनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामबावदों। BTCआव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिनि फोसावथायखौ थाबैनो होनाय जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बुंनाय बादिब्ला जायखिजाया सोरखारा फैया मानो साख्रिनि थिसनथायखौ होनो गोनां जाखायो। नाथाय आथिखालाव साख्रि होनो हायैनि गुबै जाहोना जादों सिगांनि BPF दोलोनि खुंथाय समाव थानाय सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि सोद्रोमाफोरा मोनसे केस होना दोनदोंमोन जायनि थाखाय साख्रिनि फोसावलाय होनो हायाखैमोन। नाथाय बे केसआ थांनाय आगस्ट दानावसो जोबनानै थांदों। दायो गोदान सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानाय हाबाफारिया सोलिगासिनो। बे दाननि गेजेरावनो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ दानानै थाबैनो BTCआव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि मासि थिसनथायखौ खौरां बिजोङाव फोसावना होगोन होनना बिथां राजु नार्जारिया फोरमायो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि BTCआव टेटनि खमैबो 1,200 LP आरो ME फरायसालि बाहागोआव थिसनलाइ बिलाइखौ थाबैनो गथायना होगोन होनना लोगोसे स्पेसियेल BTC टेटनि बिजाथिफोरनोबो साख्रिनि थिसनलाइ बिलाइखौ गथायना होनाय जासिगोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो। BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय मैयानि सानाव मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआ गासै मोन 29 गोनांथार बिथांखिफोर लादोंमोन। आसामनि राजथावनि दिसपुराव बे गोजोनथाव बिथांखिफोरानो जादों क'क्राझार हालामाव थानाय
क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ फोजौखांनानै क'क्राझार मुलुगसोलोंसालि खालामनानै होनाय जासिगोन होनना खौरां बिजोङाव फोसावो आरो फैगौ 17 सेप्तेम्बर खालाराव तामुलपुरखौबो आबुङै जिल्ला महरै गनायथि होनाय जासिगोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। लोगोसे आसाम सोरखारा आसामनि गासै ओनसोलनिफ्राय आर्म फर्सेस स्पेसियेल पावार एक्ट सुंद'यै आस्पाखौ बोखारनायनि थांखाय मिरु सोरखारजों सावरायगोन होनना बिथांखि लायो। मख'नो गोनांदि आर्म फर्सेस स्पेसियेल पावार एक्ट एबा आस्पानि दारै सान्थ्रिफोरा गोसोबादियै सुबुंफोरखौ हमना लांनो हायो आरो सिरियै गावथारनोबो हायो। मैया बाक्सा डिग्री फरायसालिमायाव 33थि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारियाव गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि महरै बाहागो लादोंमोन बिटिसिनि बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर'आ। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिसिनि बुंथिगिरि बिथाङा बुङोदि फैगौ जानो गोनां 2023-2024 नि बिटिसिनि रांबावजानिफ्राय सोलोंथाइ बिफाना फरायसाफोरनि गोनांथि जानाय अडिट'रियाम आरो बिजाब बाख्रिफोरखौ लुफुंना होनो थाखाय बिटिसि सोरखारा 1 कौटि रां होनाय जादों होनना फोरमायो आरो बिथाङा बुंबावोदि बिटिआर दफानि 6.3 नि लिरनाय बादियै थाबैनो बिटिसिआव गं 60 डिग्री फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय जागोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो मानगोनां बुंथिगिरि कातिराम बर'आ। मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतायाव बिपिएफ दोलोनि आइजो गांखंनि मावबादा जथुमा जानानै थाङो। बे हाबाफारियावनो रौता बिपिएफ आइजो गांखंनि आफादगिरि आरो नेहाथारिनि गोख्रों बिबुंथि इउपिपिएल सोरखार आरो बिटिसिनि गाहाय मानगोनां प्रमोद बर'नि सायाव। बिथांमोना खौरां बिजोङाव अजद होनाय बादिब्ला मानगोनां प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा सोरखार नङा। मानोना मानगोनां प्रमोद बर'आ बिसायख'थिनि समाव गोबां रायजो राजाफोरखौ वान भट वान जब नखर नखर साख्रि मोनगोन आरो रायजो राजाफोरनि गोबां जौगानाय खामानि मावगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दानि दिनाव बेनि उल्थासो नुनो मोन्दों। प्रमोद बर'आ गोबां गिदिर गिदिर खोथा होदोंमोन रायजो राजाफोरनो, नाथाय मोनसेबो जाफुङाखै। बेनिखायनो इउपिपिएल सोरखारा सोरखार नङा होननानै बुंदों बिथांमोना। फैगौ बिसायख'थि समाव भट बिनो फैयोब्ला आइजोफोरा मानगोनां प्रमोद बर'खौ होना हरगोन होननाबो खौरां बिजोङाव बिथांमोना गोख्रों रावजों बुङो। राजस्थान रायजोनि फालियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। जेरावबो खोनाफेरै आरो नुफेरै जाथाय। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला सासे आबादारिया 600 मिलिलिटार मुलिखौ आबादथिलियाव थानाय एम्फौफोरखौ बुथारनो थाखाय सारबाय थानायावनो बोरैबा गोग्लैफ्लांदोंमोन। बे जाथायनि उनाव 24 सानसिम बिथांखौ देहा फाहामसालियाव आनजाद नायबाय थानाय जादोंमोन आरो बिथांनि देहायाव गासै 5000 इन्जेक्सन होनानै बिथांखौ रैखाथि खालामनो हादोंमोन। डक्टरफोरनि बेबादि फाहामनो हानाया जोबोर सोमोनांथाव आरो गोजोनथाव जाथाय होननानै खौरां बिजोङाव फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।